खुलुमबाय रायजोफोर दिनै आं फिन खनसेबाव मोनसे भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननि सिगांसिम दा दिनैनि भिडिअआ स्पेशली जायफोर मानसिफ्रा फेसबुकआव ग्रुप सालायगासिनो दङ निउज मिडियानि नामावहाय बा निउज पर्टेल सालायगासिनो दङ बिसोरखौ लानानै फंनैसो नोंथांखौ दा नोंथांमोना मिथिखागौदि जोंना बिसायख'थिया बांद्राय गोबाव गैलिया दा बेयाव दुखु नांगौ बाथ्राया बेनो जे नर्मेलि निउज मिडिया आउटलेटफ्रा मोनसे बिसायख'थिनि सिगां जाबायदि हाबाफारि लानांगौ बा जाबायदि दायित्व लानांगौ आं बेखौ लानायखौ नुवाखै जों जाहैबाय इन्डिपेन्डेन्ट क्रिएटर जों बुंनोल'सो हायो दा बे निउज पेपार बा निउज आउटलेट निउज पर्टेल मानसिफोरनिसिमबो मोनसेल' आंना सोंनाय जे नोंथांमोना मिथिगौ ना मिथिया जे नोंथांमोना बेसेबां गिदिर मोनसे पार्ट बे बिसायख'थियावहाय बा बे राजखान्थियावहाय बा बे जोंनि समाजनि बर' समाजनि थाखाय दिनै सोरबाफोरखौ आं नुयो जे पार्सनेल प्रपेगेन्डा सालायबाय थायो बा पार्सनेलि सोरजोंबा उमुक सारनि जाबाय उमुक सारनिफ्राय फान्डिं मोनबाय उमुक सारजों मोजां थायोब्ला उमुक थिखा मोननो हागौ बिल मोननो हागौ साननानै दानिफ्रायनो थागथियारिखा नाथाय फंबायमोन लोगोफोर नोंसोरो जुदि मिडियाखौ सालायदोंब्ला मिडियानि इम्पर्टेन्सखौ मोजाङै बुजिना लाखा बावैसो नेपालाव मोनसे जानानै थांखाबाय जोबोर गिदिर मोनसे घटना बियो जाहैबाय पावार अफ युथ आरो पावार अफ ससियेल मिडिया नोंसोरो फोर्थ पिलार मोनसे डेम'क्रेसिनि दिनैनि दिनाव नोंसोरो मा खालामनांगौमोन मोनफ्रोमबो समस्थियाव थांनानै समस्थिनि रायजो राजाफोरखौ नोंसोरो सों फोथार मोनसेयावहाय बयखौबो लेंहर मा बेसेबां फैसा खरस जानो बेवलाय माइक दंखायो केमेरा दंखायो सों जे थांनाय 5 बोसोराव 10 बोसोराव 15 बोसोराव नोंसोरो मा मोनखो नोंसोर मा मोनदियाबा नोंसोरा मा प्रब्लेम दं मा प्रब्लेम गैया बेफोर खोथा फैयो बेखौ सों नोंसोर दा बेखौबो नोंसोरो सोंनो हाया बा नोंसोरो मा खालामनो हायो समस्थियाव थांनानै जे साब्रै साबा केन्डिडेटफोर दङ बे केन्डिडेटफोरखौ लानानै जिराय सों नोंसोरनाव सोंनायनि मोन्थाय दङ जुदि बिनि फिननायखौ जुदि होनो हायाब्ला नोंसोरो डिबेट खालाम बेखौ नोंसोर सोंखारिनो बाहायो राजखान्थियाव हायो जुदि सोरबा सासे केन्डिडेटआ ओंखारफैदोंब्ला नमिनेसन होदोंब्ला गावखौ जुदि बियो इलिजिबल सानदोंब्ला जग्यता दं सानदोंब्ला समाजखौ सिबिनायनि थाखाय बे मानसियाथ' सोंलुनि फिननाय होखानांगोन ना दा बेफोर गासैबो जिनिसखौ नैबे इलेक्सननि सिगांनो खालामाब्ला बे जेननाय देरहानायनि उनावहाय सफ्लेबाय थानाय माबा मोनसे जागोन ना आं खुनु पार्टिनि खुनु लिंक गैया रावजोंबो गैया आं इन्डिपेन्डेन्ट सासे आं इयुथ बर'नि दा आं बर'नि इयुथखौ लानानै भिडिअफोर बानायो दा बेखायनो आं बुंदों दा दिनैनि दिनावहाय जुदि बर'नि मिडिया जायफोर स' कल्ड मिडिया जायफोर पेज ग्रुप जायफोर बानायदों नोंसोर जुदि मोजां खामानि मावोब्ला नोंसोर मोजां जुदि सोङोब्ला नोंसोर जुदि एसे स्ट्रिक्ट जायोब्ला मानो जायासै बिसोर गिगोन ना गाबोन जानला मोनला खामानि मावनो थाखाय दिनै हाजार सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि गैया हाजार मानसिफ्रा न' बां गैया हाजार मानसिफ्रा दै लोंनायनि सुबिदा गैया आरोबा मा दं मा बे खुन्दुं कम्बलनि राजनिफ्राय जोङो ओंखारनांसिगौ दानो जुदि ओंखारनो हायाब्ला मानसिफ्रा बबेनिफ्राय बबेबा सहैजोब्बाय आरोबाव मोनसे खोथा बाव इम्पर्टेन्ट जोंनि बर'फ्रा बे बिटिसिल'खासो बेखौ बारनानै जेरावबो थानो हाखाया मैयाबो नुखाबाय नोंसोरो 6था जनगोष्ठीनि जे एसटि स्टेटासनि थाखाय अलरेडि जागासिनो दंखायो बिनि उनाव मा जागोन दासिम जों स्टेटास मोननानैबो एसटि जानानैबो दासिमबो जों बेसेबां जिनिसखौनो लानो हायाखै जेसेबां जिनिसखौ जों मोननांगौमोन हानि फाक्कायानो गैया दाबो बिसोर जुदि मोनजोबबावनांगौब्ला अब्ला मा जादों माखौ लानानै मा खालामनानै थानो नोंसोर दिनैबो फरेस्टनाव दङ जोंनि आइ आफा बिदा फंबायमोनहा न' बां गैया कारेन्ट गैया दै गैया बे हाग्रा सिं दाबो थायो दासिमबो जोंनि समाजानो मोजाङैनो माबा जायाखै जोंनि इयुथ जेनेरेसना बेखार जानानै थानाय मेलेमना जोंनिफ्रायनो सिखाव गुन्दा ओंखारगोन जोंनिफ्रायनो 2 नाम्बारनि खामानि मावग्रा ओंखारगोन जोंनिफ्रायनो गासिबो ओंखारगोन हा न' बांखौ फिसिनांगोन ना दा बेफोरखौ लानानै गासिबो मोनसे लानानै सोरबा मोनसे इनिसियेटिभ मानो लाया एथ'बां निउज पर्टेल दङ एसेबां दङ नोंसोर इनिसियेटिभ लानांगोन ना दा गामि हाब गामि सों एमसिएलएफ्रा मा खालामखो एथ'बां बोसोर मा जाखो जायाखै दा नोंसोर मिथिगौ जे नेपाला मानि थाखाय बिदि अबस्था जानो बोथिसे ओंखाम गैया थानो न' बां गैया दै गैया हनै मिनिस्टारफोरनि फिसाला फिसाजोफ्रा फरेनावहाय क्र'र थाखानि गुदि गानदों क्र'र थाखानि गारि सालायगासिनो दं बेखौ नुनानै रागा जोंनानैसो बिसोरनो सरकारा सिफायजाबाय दा आंनि बुंनायनि खोथाया बेनो जुदि जोंनि बे यां जेनेरेसना बे लिडारफोरनि उन खारफानानै
बे समावनो जुदि लिडारफोरजों मोजां रायलायनानै जेखौ नांगौ जे प्रब्लेम बेखौ जुदि बिसोरनि खर'आव सोनानै होआब्ला आरोबाव फैगोन 5 बोसोराव बेनो बे जागोन सोरबाफोर बबेबा खालभार्ट मावगोन सोरबा वाल मावगोन बिनि थाखाय लामा लामा बेरायबाय थालायगोनलाय साख्रियाथ' गैखाला बिजनेस मावनोबो जेबो गैखाला माथो खालामबावनो बबेयावथ' माथो जाबावनो बबे मानसियाथ' बिदि जानानै थांनो हायाना दिनै नोंहाबो हाबा जागोन सोरनाबा गथ' गथाय सोरनिबा बिनानाव सोरनिबा बिदा सोरनिबा बयबो न'आवनो दङ मा खालामनो मा खालामनानै जानो साख्रिखौ होनो हाया आंबो मिथिगौ खिन्थु थासारिखौथ' बानायनानै होनो हायोना मोजां मोजां मोनसे जिनिस फेक्टरि मोनसे क्रिएट खालामबाय मोनसे इक'नमिक रिफर्म मोनसे लाबोबाय बेबो मोनसे अपसन थायो दा मोजां खोथायै जुदि प्रपारलि जुदि जों बुंनो थाङोब्ला इक'नमिक रिफर्म खालामनो हायो ससाइटि रिफर्म खालामनो हायो आं मिथिगौ मुलुगनाङैनो दिनै साख्रिनि क्राइसिस होनो होननानै गोसो जायोब्ला होनो हाया साख्रिखौ आरो जोंनाथ' अलरेडि स्टेट गभर्नमेन्टआ अलरेडि साख्रि होबाय थाखायोखा दा आंनि बुंनाया जाहैबाय खोथा जोंना गुबुन न' गैया दिनै माबा मोनसे जायोब्ला गुबुनाव खारनानै थांनो जोंहा गैया जों बे बिटिसिआवनो थानांगोन बड'लेण्डआ जागोन ना जाला बे उननि खोथासै बेखौ आं बुंनांगौ गैला दा बेयावनो मोनफ्रोमबो गामि गामि थां न'खर न'खर नाय नोङो मा खालामगासिनो गथ' गथाय मेट्रिक पास जाबाय मेट्रिक पास जाना हायार सेकेन्डारि हायासै सोरबा डिग्रि जाबाय बा हिनजावफ्राथ' हौवा लायनानै हाबा जाबाय हौवाफ्रा मा खालामनानै हाबा लानांगौ बेफोर मोनसे प्रपार इस्यु आरो आं कन्टेन्ट क्रिएटरफोरनिसिमबो आंना बेनो रिकुवेस्ट नोंसोर हायोब्ला बेफोरखौ लानानै कन्टेन्टखौ बानायना खालि हनै सोरबा हिनजाव गदाय लादों सोरबा उमुक बिल्डिं बानायनाय समाव मोनसे प्रपार मोनसे जे जिनिसखौ जोंनो नांगौ बे जिनिसखौ लानानै खोथाफोरखौ मानो सावराया बेखौ मानो स्प्रेड खालामा मा खालामनानै जागोन जोंनि बे सेंग्रा जोलैफ्रा सिख्ला जोलैफ्रा यां जेनेरेसनफ्रा लामाया बबेजों थांगासिनो रावबो फात्ता गैया जेबो मिथिया इलेक्सना मोनसे फेस्टिभेल रंजाबाय बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया नाथाय बेनो मोनसे जोंना उफाय जे बेनि थ्रुयैनो जों नों माबा मोनसे मोनफिननो हायो दा बेयावबो नोंसोर जाम्बा लला बायदि जुदि बिदिनो सोरनिबा खिबु खारबाय थायोब्लालाय माथो जानांगौ इस्युस दङ गैया नङा इस्युस दङ गामियावल' हाबनानै थां नोंसोर बे निउस पर्टेल गासिबो चेनेलफ्रा इन्डिपेन्डेन्ट ब्लगारफोरखौबो आं रिकुवेस्ट खालामो इन्डिपेन्डेन्ट जानानै थानायाव जेबो नुकसान गैया खिन्थु नोंसोरो जुदि बबेबा मोनसे सार्ट लानोब्ला नोंसोरखौ रावबो गारनाय नङा इन्डिपेन्डेन्ट जा थां समाजनि थाखाय माव दरखार दंसै दा बे क्रिएटरफोरखौ दा समाव जुदि खामानियाव फैयाब्ला उनाव खिन्थु जेबो लाब गैया बे सोरनिबा हाबा जानाय सोरनिबा हिनजावजों एफेयार जानाय हिनजाव गदाय लानाय बेफोरखौल' कन्टेन्ट बानायबाय थानानै लाब गैया जुदि नोंसोर समाजखौ एसेबां जुदि मोजां मोनोब्ला समाजखौ लानानै कन्टेन्टखौ हगारनायनि दानो सम उनावहाय नोंसोर गोदाव सोराव कन्टेन्ट दाहरबाय थाखा गोजोन्थों